हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार रादाब लाना फैदों। बे रादाबानो जादों बिस्वजित दैमारि भार्सेस बिपिएफ। दा खनसे बिस्वजित दैमारि आरो बिपिएफनि गेजेराव माखासे दाङाबाजि सोलिगासिनो दङ। माबोरै जानाय, माबोरै बे दाङाबाजिया सोमजिनाय, आं नोंथांमोननो गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायजोबगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। थ' गिबियावनो जेब्ला दाख्लै साननैसो सिगाङाव जा बिटिसिनि मुंखौ बिटिआर खालामनाय जादोंमोन आरो कमिसन दानाय जादोंमोन, बै सानखालि बिस्वजित दैमारि सारा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बे बिटिआर गोरोबथाखौ बरायनानै लादोंमोन बा बरायदोंमोन। आरो बै सानखालिनो जिहेतु बिथांखौ बरायनाय नुयो बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा, बे बरायनायखौ नुनानै बिथांखौ माखासे बिपिएफनि सोद्रोमाफोरा सोंखारियो। थ' सोंखारनानै बेबायदि दाङाबाजि जायो आरो दाङाबाजि जानायाव दिनै बिथाङा मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे बिबुंथि लाखियो जे बिथाङा नै नोंथांमोना नुनो मोनगोन सोर सोर बिथांखौ सोंखारिदों बिथाङा बेवहाय लिरनानै होखादों। लोगोसेनो आरो बिथाङा बुंबावदों माखासे गोनांथार बाथ्रा, अन्नानै बे फरायनायखौ नोंथांमोना जोबजासिम नाय। थ' गिबियावनो बिथाङा लिरदों मा, बिपिएफनि बिबान बानथ'नाय एक्टिं गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि प्रबिन बर'आ बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर' गोरोबथा मावफुंनायनि सायाव आंनि बुंनाय बाथ्राखौ आंनि गावारि व्यक्तिगत बाथ्रा होनायजों लोगोसे बियो बिपिएफनि बिबुंथि नङा होननानै बुंनाया थारैनो सैथो बाथ्रा। दिनैसिम बिपिएफ हान्जायाव बर' गोरोबथाखौ लानानै बेबायदि जेबो आजावनाय थांखि गैया। गेदेमा मुस्रि प्रबिन बर' बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों, बर' गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिनि गुबै लामायाव फैफिननायखौल' बरायो एबा गनायथि होयो होननाय बाथ्रायाबो दासिम बिपिएफ हान्जायाव नाजावजानाय थांखि नङा। बिदिनो बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि मानगोनां मुस्रि चन्दन ब्रह्म बिथांनि बर' गोरोबथा बादियै एनडिएफबिनि केस बोखांनाय, फिन जिउ राहा गायसनफिननायनि थाखाय जायफोर हाबा मावबाय थादों, बेबो बिपिएफनि जेबो लाजानाय थांखि नङा। बेराफारसेथिं बिपिएफनि मानगोनां आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा बर' गोरोबथायाव जेबो गैया आरो बेखौ बिपिएफ हान्जाया मावफुंहोआ होननाय बाथ्रायाबो दिनैसिम बिपिएफ हान्जानि नाजावजानाय थांखि नङा। बेफोर गासैबो सम आरो आबहावाखौ लानानै गावबागाव बा व्यक्तिगत बुंनाय बाथ्रा। बोहैथि बोसोरनि गिबियावनो जालांनाय बर' गोरोबथानि सायाव गोरोबथानि रेबजेन कपिखौ बै समनि बिटिसिनो भारत सोरखारा बिटिसिनि मावख'ग्राफोरनि आखायाव गथायनानै होदोंमोन आरो बेवहाय बिटिसि खुंथायनिफ्राय माबोरै सोदांनांगौ एबा बुंनांगौनि बिबुंथि दंब्ला बिदोंमोन। अदेबानि बेनि सायाव जेबो सोदांनाय फोसाबनाय हरफिनालासे बे गोरोबथायाव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिटिसिनि गाहाय बिथाङाबो साखि महरै सागान होदोंमोन। ओंखायनो बे गोरोबथायाव खेंसालियैब्लाबो बिपिएफनि मदद थानाया रोखा। बे ओंथियावनो दाखालि बर' गोरोबथानि माखासे फारिखौ मावफुंनायनि थाखाय आं सोरखारखौ साबायखर बावदोंमोन आरो गोजोननाय फोरमायदोंमोन। बेनि सायाव बा बेयो आंनि गावनि सानस्रिजों बर' हारिनि बे एसेबां गिदिर माखासे आयदाफोर जेरै बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरि दानाय, बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै गनायथि होनाय आवगायनाय, थामथियाव दङ बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानो आवगायनाय, ब्रैथियाव दङ बर' रावखौ बिजिरसालियाव बाहायजानाय राव महरै गनायथि होनो आवगायनाय, बाथियाव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ नांगौ बायदियै प्रभिन्सियेलाइज खालामनाय राहा आरो बिटिसिनि गासै बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बेफोरबायदि आयदाफोरखौ मावफुंनो लानायाव सोरखारखौ साबायखर बावनाया साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान होननानै आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन। सासे बर' हिसाबै आं जायखि आफाद एबा जायगायावनो थायाथों मानो बर'नि मोजांखौ आं बेरेखा खालामनो हाया आरो मोजां बाख्नायालासे थानो हाया। आंनि जिउआनो हारिनि बेफोर जेंनाखौ लानानै हाबा मावनायनि गेजेरजों दिन थांबोदों। ओंखायनो बेफोरनि सायाव सोरनिबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि सायाव सोनारालासे आं गावनि मोन्दांथिजों बे बाथ्राखौ बुंनाय जादों। थ' एसेनोसै। थ' बेबायदि लिरदों बिथां एमपि बिस्वजित दैमारि सारा। थ' एसेनोसै, गोजोन्थों। बिथाङा माखासे गाज्रि मोनदों बिथाङा बिपिएफनि सुबुंफोरखौ। थ' एसेनोसै, गोजोन्थों।